इनिशिएटिभ लागोन एबा सार आंनि कुइसना बेनो जे गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो रन्जन दैमारि सार आरो गोबां एक्स एनडिएफबि बिथांमोना जोबथेसालियाव दङ दा बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो सारमोननि खुंथायाव थानाय सोरखारा मा इनिशिएटिभ लागोन एबा मा राहा लामा लागोन? सोंथिनि थाखाय फंबायनिसिम हामबाय होनदों। रन्जन दैमारि मानव गेदेर बिथांजों लोगोसे जोंनियाव 65 सा जेलाव दिनैसिमबो दङ। बिथांमोना गासैबो सेन्ट्रेल जेलावनो दङ गुवाहाटीयाव। बे 65 सानि गेजेराव जोंनियाव ट्रायल जानानै दङ, अलरेडि कनभिक्टेड जानानै दङ 11 सा, बाखि 54 साया जोंना आन्डार ट्रायल। दा बेखौ जेब्ला कनभिक्टेड जाखायो आरो बिथांमोना पिस एकर्डनि सिगांनो जेब्ला बिथांमोना आन्डार द ट्रायलाव थायो, बेखौ पिस एकर्डनि बा गोरोबथानि दफानि गेजेरजों थोंजोङै बख'नो हानाया गोरलै खोथा नङा, मानोना बेवहाय जुडिशियेल सिस्टेम थायो, जायनि जाहोनाव दा बिथांमोननि जा कनभिक्टेड जाखानाय आरो आन्डार ट्रायल केस जाबाय थानाय गासै 65 सानि गनायनि राहाखौ जोङो खोब जोंनि गभर्नमेन्टनिफ्रायनो मानव गेदेर प्रमद बर' बिथां, आं आरो जोंनि मानव गेदेर डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथां आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ थोंजोङै नांजाबनानै बिनि खामानिखौ जोङो गोख्रोङै मावगासिनो दङ। मिजिं खालामदों अबंलावरिया जोंखौ आशीर्बाद होगोन बर' हारिखौ आरो बिथांमोना बावैसोनो खम समनि गेजेरावनो जोङो हास्थायनाय बायदि उदां अख्राङाव बिथांमोना फैफिननो हागोन।